जितु इभेकसन खालामजानाय न' सेफाय जानाय गिर्जा सेफाय जानाय बा बाथौ मन्दिर सेफाय जानाय बेखौ जोङो जेब्ला जोबथेसालियाव दङमोन बै समावनो जोङो टिभियाव नुदोंमोन दुखुथ' मोनखादों बै समावनो दा बेखौ आं सानदों जे सानसेब्लाबो आङो बिनिफ्राय गलांबा नायहैगोन खबर लाहैगोन बेखौ आङो साननानै दङमोन थिग बेबायदिनो आं दिनै फैबाय सिगां जितु जों हमजानायनि सिगां थांनाय बोसोरावनो जितु गुवाहाटीयाव बरबरियाव जादोंमोन बेयावबो जों थांनाय जादोंमोन जितु जों गावनि मानसिया होखारजानायखौ निस्सय जों बयबो नायहैनांगोन जायफ्रा सुबिदा मोनदों बे बिदियै दिनै जोङो बेयाव नुफैबाय बिथांमोननि जितु न' बांफोराथ' गैखालानो आरो बिथांमोना प्लास्टिक खानानै दङ बिराद खस्थ'यै जितु बिथांमोना सोलिदों बेखौ जों बयबो फिल खालामनो हायो दा बिनि बागै सरकारा मा राहा लामा लादों बेखौथ' जों मोनथिथ'ला नाथाय बिथांमोननियाव जों सोंनानै मोनबाय दा बिब्दि जेबो जाथ'वाखै हयथ' इयुनफ्राव जागोन खोमा बेखौनो मिजिंथिदों बिथांमोना गावनिनो सरकार दङ हिसाबै थानो मोनगोन निस्सय बेयावनो आरो सिगांनि आयेन थाखानाय हिसाबै ग्रेजिंलेन्डआनो होन फरेस्ट एरियानो होन बा मबा खासलेण्डआनो होन वाटार बडिस जागाफ्रानो होन बययावबो जों जिथु थानो मोननायनि मोन्थाया दङ बे सैथो जों बेयाव थानो मोनगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों आरो बेखौनो फोरमायदों फैबाय थानाय समाव बिथांमोननि न' बाङा दिनै गासैबो सिलिंखार जाजोबलांबायब्लाबो बिथांमोना फिसा फिसा न' लुनानै थाफिनदों आंनिफ्राय बेनो मिजिंथिदों जे बिथांमोना बे न'आवनो थानो मोनगोन आरो मोजां संसार जानायनि मोनसे परिबेसखौ मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों गोबांथार मा बुंनो बिथांमोना गोबां गोसोआव दुखु दङ बुंनो सानब्लाबो बुंनो हायाखै बिथांमोननि इस्साया बेनो बेयाव जों थानो मोननायनि मोन्थायखौ मोननांगौ आरो मोनगोन होनना बिथांमोना आसा खालामनानै दङ दंफां दाननायखौथ' जोङो गाव मेगनजों नुवाखै दाननानै दोननायफोरखौ जों नुदों सोर दानदों सोर दानाखै दाथ' जों नुवाबा बुंनो हाला दा बे सैथोयै आंनि बुंनाया बेनो जितु जोंहा फरेस्ट लेण्डआवबो जितु जोंहा 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय मोनसे आयेन दङ 2006 बे आयेन मथे जोंहा थानो हानायनि मोनसे मोन्थाया दङ जितु 6 सिडिउल जोङो जितु ट्राइबेलफोर जों हाग्रा बंग्रा हाजो हाला दैखरजों थाग्रा जायगा जों हारि बेसो जोंहा जेरावबो जोङो थानो मोननायनि मोन्थाया थानाय हिसाबै आयेन बायदि बेखाय आं बुंदों जे दंफां सोरबा दानदोंब्ला बा फरेस्ट एरियायाव दानदोंब्ला गोथौसिम जेखौ जोङो मानिनानै लानो हाया बेखौ जेन खालामनायखौ आङो खालामनाङा होननानै आं बुंगोन जेरै दा जोंथ' बेयाव दंफां बिदि जों नुवाखै सेवना थानायफोर जों नुदों हयथ' बेयावनो बिथांमोना थादों नाथाय जों दाननायखौ जितु जों नुवाखै मेगनजों बेनिखायनो आं दा दाननायनि सोमोन्दै सोर दानदों आं बेखौ दा बुंनो हानाय नङा लायगोन जितु जोंहा हायाथ' बारिलाङा नङा होमबा हाया मानसियासो बारायबाय थायो आरो थानो थाखाय जायगा नांगौ जोंथ' आरो हायाव थाया बहा थानो दै जिंफोराव थाया बहा थानो फरेस्ट लेण्डआवनो होन बेयाव थाया बहा थानो बा बबेबा खासलेण्डआनो होन बेफोराव थाया जोंनि मानसिया बहा थानो नङा होमबा बेबायदि जुदि नैयावबो जुदि मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोरोबां गोरोंजा बे हाजो खाथियाव रायजो जायोब्ला बेयाव गोबां स्कुलनि गोनांथि जागोन हस्पिटालनि गोनांथि जागोन बेखौ जोंहा जितु सरकार दंखायो बिथांमोना बे बेब'स्थाखौसो खालामनांगौ होननानै आं बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जितु थानो मोननायनि मोन्थाय दङब्ला स्कुलनिबो जानायनिबो मोन्थाय दङ बा जोंहा जितु हस्पिटाल खुलिनायनिबो मोन्थाय दङ आं दिनै सरकारखौ बेखौनो बुंगोन